Hello logofer, good afternoon to you all logofer. Teman-teman jangan mencegah video lana oleh logofer. Video jalan logofer. Teman-teman taniran ini sebab buji kabai logofer. To first of all logofer, good morning to you all lah. Good afternoon to you all. Afternoon sir logofer. To logofer teman takai mencegah video lana video arana. Ini mana nebe kedan video ini bagi sekolah arana logofer. Nebe pisani Bromo नोंथांमोना बयबो मिथिखायो बहुत भाइरेल जानाय दायो फुरा भाइरेल जासावगासिनो आरोना नैबे हिनजावा जे फैसालि ब्रह्म होननाया माने दाखालि बियो आमेरिकायाव सासे हौवाजों माने नोंथांमोना बयबो मिथिजोबखाबाय जे सासे हौवाजों माने खारबायमोन बिथाङा फिसाय गोनांखा होननानै नोंथांमोना बयबो मिथिखायो बे हिनजावखौ माने अबेनि मानि नोंथांमोना मिथिखायो तो लोगोफोर बहुत लासिं दुखुनांथाव रागा जोंथाव आरोना दिनै भिडिअ लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथावबो रागा जोंथावबो लोगोफोर लासिं आरोना बहुत लासिं माने जोंनि बर' हारिखौ फाननानै जागासिनो बर' हिनजावफोरा आरोना तो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे नैबे फैसालि होननाया गथ' सानै गोनांखा गथ' सानै थाखानायावबो बियो माने बेलेग हौवाजों खारदोंमोन आरोना आरो लासिं दायो खारनानै माने उल्था गिदिंनानै फैफिननांबाय आरोना आं बुंखायोना लोगोफोर जाय मानसि हिनजावफ्रा माने गावनि बे फिसायफोरखौ गारना खारगोन मागोन बिसोरो सानसेबाबो फस्थायो आरो 100% फस्थायखायो आरोना तो नोंथांमोना दायो नुगासिनो लोगोफोर सोर माबायदि जादों माबायदि जायाखै नोंथांमोना बयबो फारि नुलांगासिनो नंगौना नङा आरो आंनि बुंनाया जाजोबगोन लोगोफोर जालांबाय थागोन तो नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि भिडिअफोरखौ आपल'ड खालामोबा दा बेनो आरोना लोगोफोर दा नैबे फैसालि होननाया माने दायो माने फिसाजों आजावफिनजागोन ना आजावफिनजाया बेखौ बुंनो हाला आरोना बेखौ माने उननि समफोरावसो मिथिसिगोन आरोना गाबोनफोरसो मिथिसिगोन जे माबायदि जायो गाबोननि अखानायफोरसो मिथिसिगोन आरोना माबायदि जायो तो लोगोफोर बहुत लासिं दुखुनांथाव रागा जोंथाव होनोब्ला बेनो आरोना माने गथ' सानै थाखानानैबो गावनि एथ' अनसुला फिसाय एफा अनो माहाजोन थाखा फैसानि टेनसन गैया जेनिबो टेनसन गैया जेबो माने गोनांथि जेबो माने आंखाल गैया जेनिबो थाखा फैसा जानाय लोंनाय जेनिबो आंखाल गैया आरोना लोगोफोर तो बहुत माने नैबे हिनजावा बहुत गिदिर गोरोन्थि खालामनानै लाबाय आरोना गावखौनो गाव माने हाखराव खोख्लैना लाबाय आरोना बे हिनजावा तो साननानै नाय लोगोफोर नंगौना नङा नैबे हिनजाव बायदि माने बेबायदि अनसुला फिसाय मोननो थाखाय बहुत मानसिफ्रानो गाबगासिनो नंगौना नङा दा दुखुनांथाव बाथ्रा आरोना लोगोफोर जोबोद दुखु नांदों आं लोगोफोर दिनै आरो बिथांनि फिसाफ्रा मा मान सनमाननि खोथा दं नंगौना नङा बिथांनि फिसाफ्राबो लाजिगोन दायो कलेजफोराव क्लासफोराव थांनो लाजिगोन नंगौना नङा लोगोफोर तो बेनो आरोना गावनि फिसाफोरनि माने लाइफखौबो माने जानानै होबाय आरोना बे हिनजावा लासिं खालामना होबाय दा नैबे फिसाफ्रा मा हिसाबै माने मोखां देखायबावगोन आरोना गावनि बिमाया बेफोरबायदि होननानै दाथ' बयबो मिथिजोबखासिगोन बिनि फिसाफ्राबोथ' लाजिसिगोन दायो माने बहुत गाबगासिनो आरोना बे फैसालि होननाया तो लोगोफोर नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ दायो माने पाब्लिकजोंबो बहुत लाजि फोनांजागासिनो आरोना बेसेबां लाजि फोनांजागासिनो नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे नुखाबायबो इउटुबफ्राव दायो माने भिडिअ बेनिल' माने सोलिगासिनो आरोना ट्रेन्डिङाव बहुत भाइरेल जासावगासिनो आरोना नैबे हिनजावा दायो माने बयबो जावसिगासिनो आरोना बे हिनजावखौ आरो जावजाखागोन नंगौना नङा लोगोफोर बेबायदि हिनजावफोरा जावजाखागोन मानो होननानै बुङोबा आजिखालिनि जुग नंगौना नङा सोरबा सासेखौ नारसिनग्रा बयबो नैबेफोरबायदि आरोना आरो जोंनि बर' हारियावथ' लोगोफोर नायजाला नङा गावजों गाव एना एनिया बारा सोरबा माबा मोनसे फिसा दाय मावोबानो नारसिनलायनाय बहुत बेबायदिनो फर्स खालामनाय लाजि फोनांनाय रागा फोजोंनाय नैबे सर' दंखायो आरोना जोंनि बर'आव माने गावजों गावनो बेफोरबायदि लाजि फोनांलायनाय रागा फोजोंलायनाय बेफोरबायदिया दंखायो आरोना सिगांनिफ्रायनो जोंनि बर' हारिया गावजों गाव बिदि माने अनेक आरोना मा होनबावनो गावजों गावनो नासयलायनाय अनेकखा आरोना तो नैबेनो जालांगासिनो दं जोंनि बर' हारियाव लोगोफोर नंगौना नङा नोंथांमोना बयबो मिथियो जे जोंनि बर' हारियाव माबायदि सोलिगासिनो तो हिनजावफोरा बांगालनो मानोफोरजों खारो माबा फिसाय गोनाङा हौवा गोदान लाना खारो फिसा गोनांखायानो बेलेग हौवा लाना खारो नैबेबायदि आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोबोद रागा जोंथाव नैबे हिनजावा माने फैसालि होननाया
बेबायदिनो जादों आरोना दायो माने गावनि फिसाय आरो फिसा सानै गारनानै खारबाय आरोना जोबोद लासिं सिं लोगोफोर दुखुनांथाव आरोना नोंथांमोना मिथिखाबाय लोगोफोर माबायदि आं मानि बागै जे भिडिअखौ बानायदों लोगोफोर थ' नोंथांमोना बयबो मिथिखाबायना थ' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवबो नुलांबाय थागोन आरोना माने माबायदि आं बिदिनो आपडेट लाबोबाय थागोन लोगोफोर दायो नैबे फैसालि होननाया माने बुहुत लाजि फोनांजागासिनो दं आरोना माने बुहुत भाइरेल जागासिनो बयबो माने लाजि फोनांगासिनो दङ बिथांखौ माबा माबि कमेन्ट गाज्रि कमेन्ट होनाय मानाय आरो नायबाबो नायथ'नो हाया आरोना लोगोफोर माबायदि कमेन्ट नायनो गाज्रि कमेन्ट नायनो ना मोजां कमेन्ट नायनो आरो मोजांखौथ' रावबो होखाया बिदि मानसि नंगौना नङा नै बेफोरबायदि आरोना जोंनि बर'आव गावजों गाव बुहुत बेफोरबायदि नारसिनलायनायखा माने आं बुंखायो आरोना सोरबा सासे बेफोरबायदि दाय मावोबाना एखे जाखाबाय बियो माने नारसिन जाखाबाय एखे लाजि फोनांजागोन रागा फोजोंजागोन नै बेफोरबायदि आरोना थ' लोगोफोर मा होनबावनो ना अन्थाव बाथाव फिसायफोरखौ गारनानै थांनाया दायो माने दायनि साजाखौ मोनबाय होननाया जाबाय आरोना लोगोफोर जोबोद दुखुनांथाव लोगोफोर मा होनबावनो थ' मा होनबावनो दायो माने खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै जाबायमोन होनना खोनादों दायो माने बिथाङा अननानै बेफोरबायदि सर'खौ गारदो बिथाङा भिडिअखौ नायदोंबा आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथाङा बे माबा फैसालि होननाया अननानै मादै बा आब' बा बाजै ना नोंथाङा बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव था नङाबा नोंथांनि लाइफआ बरबाद जागोन हल लाइफ फिउचारनि थाखाय माने थैजासिमनि थाखाय नोंथाङा बरबाद जानो हागौ आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जासिनायनि थाखाय थ' थेंक इउ आरोना आरो बेबायदिनो नायलांबाय था लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो बेनिबो साबसिन भिडिअ मोनगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर